ओरैनो जिरायनो थानाय नङालै सार जोंबो जोङो एकदम लामायाव जथेखागोन बे सामान्य बे 4 लाख 5 लाख थाखा एक्स एनडिपिफोरनो होनांगौखौनो नोंसोर बेखौ लानानै राजनिति गेलेबायबा मा जानो नै पजिसाव नोंसोर खांग्रांखागोन खुनु खोथा गैया दा आंबो होखानायबो नङा दाख्लैथ' बुंदोंमोन आरो रुजुग्रायाबो जों मावदों होननानै मोननो थांगासिनो दं 678आ रुजुग्रा सारा मानोथो मावना होनानै मानोथो दाबो लिस्टखौ मानो बरननानै लाबोनो हादिया जोंना डिफेन्स साराबो होनदोंमोन दाख्लैहाय मिडियायाव होदोंमोन बेबो 678आ एप्रुभ जाबाय मोननो थांगासिनो दं मावदोंल' होनो माथो मावनानै देखायखो माथो जेबोनो गैया दाख्लैथ' जोंनि प्रमद साराथ' देख होनदोंमोन ना मिडियाखौ गिनानै होनदों बियो मिडियाखौ गिनानैसो होनदोंगोन प्रमद सारा साइसआ 678खौ होग्रोगोन होननानै बुंनाया 27आव न'खर साख्रि होगोन होदों बेबो न'खर साख्रिबो गैया महायथो होनो हानाय एक्स एनडिपिफोरनो साबेसे साख्रि होखो नोंसोरो अननायलै सारमोननि खामानि मावनाया बिराद दुरबलथा होनो हायाबा आरो मिडियायाव दा ओंखारखा मिडियायाव दा हो दल' था जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकारा जोंनि मोननांगौ मोनथायखौ 4 लाखखौ दासिमबो मोननो थाङाखै जोङो दाख्लैथ' होनदोंमोन जोंनि प्रमद सारा 678खौ जानुवारि 27आव होगोन होननानै बुंदोंमोन दाथ' जेबो खबरानो गैया मानो होनबा जों सोंखारिनो समायामोन नोंसोरखौ दा बाध्यथा जोङो सोंखारिनाय गोनां जायो नोंसोरखौ जों सोंखारिनो जों समायाबो निसियाबो दा बाध्यथा जोङो सोंखारिनायनो बाध्यथा जाबाय मानो होनबा जोङो फन बुबाबो जोङो लिडारफोरनाव फन बुयो गावसिनि निउसखौबो जों खोनायो 678खौ जानुवारि मासाव 27आव होगोन होननानै बुंदोंमोन 27-28आव बिसिमबो दासिमबो खबरानो गैया लिस्ट फैनांगौमोन थानायावहाय बेबो गैया दाख्लैथ' बुंदोंमोन आरो रुजुग्रायाबो जों मावदों होननानै मोननो थांगासिनो दं 678आ रुजुग्रा सारा मानोथो मावना होनानै मानोथो दाबो लिस्टखौ मानो बरननानै लाबोनो हादिया मा मावदों रुजुग्रा सारानो दा मावनानै देखायग्रो ओमफ्राय लाइभआव फै भिडिअ'आव फै जोंबायदि मानो बिदि थाबाय थायो मावदोंबालाय नोंसिना जाद्रायालै सार बिराद अननाय जाबाय जोंना डिफेन्स साराबो होनदोंमोन दाख्लैहाय मिडियायाव होदोंमोन बेबो 678आ एप्रुभ जाबाय मोननो थांगासिनो दं मावदोंल' होनो माथो मावनानै देखायखो माथो जेबोनो गैया दाख्लै डिसेम्बरनि खोथामोन डिसेम्बरावबो गैया नै जानुवारियाव होनदोंमोन 27-28आव जानुवारियानो जोबलायलांसै महायथो होनो मायथो मावनाय नोंसिनालाय मावनानै देखायब्रा मावनानै देखायनो हायाबा बुंनाङा भिडिअ' फैनाङा दाख्लैथ' जोंनि प्रमद साराथ' देख होनदोंमोन ना मिडियाखौ गिनानै होनदों बियो मिडियाखौ गिनानैसो होनदोंगोन प्रमद सारा साइसआ 678खौ होग्रोगोन होननानै बुंनाया 27आव मिडियाजों सोंजानोसो बाध्य मा बुंगोन मा बुङा जानानै बियो बाध्य जादों बियो बुंनांगौ गोनां जादों प्रमद सारा नङाबा होनखानायबो नङामोन मावनानै हाखाया बे फिसा माबाखौ लानानै राजनिति गेलेगासिनोसै राजनिति गेलेब्रा नोंसोर गेले गिदिरजों गिदिर गेले बे सामान्य बे 4 लाख 5 लाख थाखा एक्स एनडिपिफोरनो होनांगौखौनो नोंसोर बेखौ लानानै राजनिति गेलेबायबा मा जानो नै पजिसाव नोंसोर खांग्रांखागोन खुनु खोथा गैया दा आंबो होखानायबो नङा अननायलै सारमोननि खामानि मावनाया बिराद दुरबलथा न'खर साख्रि होगोन होदों बेबो न'खर साख्रिबो गैया महायथो होनो हानाय एक्स एनडिपिफोरनो साबेसे साख्रि होखो नोंसोरो सरकाराव थानानै खुन्थियाव थानानै साबसिनै साख्रि होखो एक्स एनडिपिनो जोंथ' बैसो गैला दे जोंनो नांला माखासे बैसो गोनां मेला सेंग्राफोर दङ बिसोरनो होनाय मालाय बेलथिफ्रा बिटिसि एकर्ड खालामनानै
बिसोर साफा सानैबाबो साख्रि होनो हादों नोंसोर हादों सोर साबेसेखौ साख्रि होनाय सोर साबेसेखौ साख्रि होनाय माइथो होनाय हाग्रामा सारबादि देखायना हो जोंनि रन्जन दैमारि सारबा गनांगौमोन गनाय लामायाव फैबायमोन दाख्लैबोथ' जोंनि प्रमद सारा बुंदोंमोन ना बेखौहाय रन्जन नाब्ला साराबो गनोसै दिपेन साराबो गनोसै होननानै बुंदोंमोन बोरैथो नोंसिनि खुन्थायाव थानानै मावनानै रन्जन नाब्ला सारमोनखौ बख'नांगौआ सासे सिखुन्द्रिनि मानसिखौ बिदि जेलाव दोनबाय थानानै जायो जोंबो नायोब्रा नोंसिनि निउस होनायखौ बुंजाथावथाव जायो जों सोंखारिनो हायामोन नोंसोरखौ समाया जोङो सोंखारिनो नोंसोरखौ दा बायद'थाव जों बुंनांगौ गोनां जायो मानो जेलाव सेन्ट्रेल जेलाव गिलुबाल' दङ नोङो रन्जन सारमोनखौ खमसे खम बख'ना गनोसै खयबार डेट फावसायखो नोंसिनि रन्जन सारखौ बख'नो ओरैनो जिरायनो थानाय नङालै सार जोङो एकदम लामायाव जथेखागोन मानिनाय नङा आङो बुंहरखाजोब्बायाबो आङो दुखु नाङो जोंबो खुनु लामायाव फरसेयाव गैयाबा फैसा 4 लाखखौ होनायनि मिडियायाव दा होथार गैयाथ' गैया दा होनो हायाबा मानो रायखाङो 678खौ मोननो थांगासिनो दं होसिगोन बावैसो होनो हायाबा मानो रायखाङो मिडियाफ्राव मानो बुङो जोंबो आफस'स खालामनानै थायोना एसे दुखु मोननाय फैयोलै सारमोन बिदि नङा नोंसोर राजनिति गेलेनांगौ गेलेबाय थाब्रा गोजौ लेभेलजों गेलेबाय था जोंनि बे फिसा इस्युखौ लानानै राजनिति गेलेनो मा मोननो नोंसोरलाय मा मोननो होनांगौबो होना थाबनो ओरै माथियास न'खरनिखौबो दासो खोनादों दाख्लै जोंना एप्रुभ जाबाय होननानै बुंदों 678खौ एप्रुभ जाबाय होनांगौल' होननानै बुंदोंमोन दिपेन साराबो प्रमद साराबो माइथो होनाय दा खोनादों आं उल्था माथियासफोरनि 200 जन होगोन हो बिसिनोबो हो जों बादा गैया होनांगौ मोननांगौ बिसोरबो जाथिनो नांनानै थैबोनाय मानसि जिउ बाउसोमबोनाय मानसि हो बिसिनोबो हो उल्था फाल्था खालामनाङा ना होनो हायाबा आरो मिडियायाव दा ओंखारखा मिडियायाव दा हो दल' था